फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय थांखिजों अदालगुरि दखरा एबसुनि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। हाबाफारियाव 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सा 23 आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि थाखोआव दखरानि गेजेरावनो बांसिन नम्बर मोननो हानाय टप 3 उथ्रिसार जानो हानाय 3 फरायसाफोरजों लोगोसे सा 26 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। अदालगुरि नोगोरनि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव फुंनि 11 रिंगायाव खुंनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो अदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ। मिरु एबसुनि लेङाइ बुंथिगिरि बिबारि बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। अदालगुरि जिल्ला एबसुनिनो बुंथिगिरि रहित दैमारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि आरो अदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं जिहुसुवा दैमारि, लेङाइ गोरायुं मायाराम बसुमतारी, आयदा फोरोंगिरि बाबुराम ब्रह्म बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालि बेवहाय मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जानानै उथ्रिसार जानो हानाय आरो हाई सेकेन्डारि फाइनाल पास जानानै फार्स्ट डिभिजन मोननानै पास खालामनाय बिथांमोनखौ दिनै बरायदों आरो आं बेहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गासै मेट्रिकआव 23 जन फार्स्ट डिभिजन पास मोननानै पास खालामनाय बा उथ्रिसार जानो हानायखौ दिनै उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों आरो गासै 3 हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार पास खालामनायखौ बरायदों। दा आङो बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि जेसेबांखिनि फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक आनजादाव पास जाबाय बिथांमोनखौ आं जयैनो खेबसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयखौबो बरायबाय आरो जायफोर हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार पास खालामबाय बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दा आंनि खावलायनाया बेनो जे फरायसा फरायसुलि नोंथांमोना जिखि स्ट्रिमाव फरायामोन, सोरबा दिनै आर्ट्स फरायगोन, सोरबा दिनै साइन्स फरायगोन, सोरबा कमार्स फरायगोन, दा जिखि स्ट्रिमाव फराया मानो नोंथांमोना गोसो होनानै बयबो फरायगोन, गावनि जि थांखि बे थांखिखौ जेब्लायबो लानानै फरायलांगोन आरो इयुनाव साक्सेसफुल जानो हागोन आं बेखौनो आसा खालामदों। आरो जायफोर हाई सेकेन्डारि पास खालामनानै बा सेकेन्ड इयार पास खालामनानै जायफोर माने अनार्स लानानै फरायगासिनो दङ, सोरबा जेनेरेल लानानै उइदाउट अनार्स लानानै फरायगासिनो दङ, बिथांमोनाबो जिहेथु जिउआव माने आन्डार ग्रेजुवेट जानानै थाया बा बेक थानानै डिग्रियावनो जे डिग्रि फरायहांबाय थानायनि गेजेरावनो जाहाथे बेक जानानै थाया आङो बेखौनो खावलायबाय। बिनिखायनो आङो गासै डिग्रि फरायनाय फरायसा नोंथांमोनखौ जिखिनि जेनेबा इडुकेसननि जि डिसिप्लिन बा सिस्टेमा दिनै इउनिट टेस्टआव पास जाथारनांगौ बा जोंहा मेन लिरनाय एग्जामाव जोंहा पास जाथारनांगौ, जोङो बेखौ खालामनांगोन। भाइबा जुदि जादोंबा कलेजाव बे भाइबायावबो एटेन्ड जानांगोन, प्रजेक्ट जुदि जादोंबा बे प्रजेक्टखौबो नोंथांमोना एटेन्ड खालामनांगोन, अब्लासो डिग्रिया नोंथांमोना क्लियार जागोन। जुदि खालि जोङो एग्जामखौ लिरोबा जों नुदों सोरबा भाइबा एटेन्ड जाया, सोरबा प्रजेक्ट साबमिट होआ, बेफोराव सोरबा लिरनायाव पास खालामदोंबाबो गोबां जोंनि फरायसा मेक्सिमाम डिग्रिनि फरायसाफोरा दिनै आन्डार ग्रेजुवेट जानायनि जाहोना बे आरो। ओंखायनो आङो खावलायबाय जे गार्जेनफोराबो बेहाय बिराद कनसियास जानांगोन गावनि फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांदोंना थाङाखै, फरिखायाव एटेन्ड जादोंना जायाखै बेखौ नायनांगोन, बा प्रग्रेस रिपर्ट होदोंना होआखै, हमना ला भाइबायाव एटेन्ड जादोंना जायाखै, एग्जाम लिरदोंना लिराखै, गावनि फरायसा बा गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जेब्लायबो खबर लाबाय थानांगौ आरो। दा बेहाय जों नुनो मोन्दों जे स्कुलाव जोंहा फरायसाफ्राबो बिराद सिरियास लायो स्कुल लेभेलाव आरो। हमना ला एलपि बा केजि नार्सारिनिफ्रायनो हमबाय बा हाई स्कुलसिम फरायसाफ्रा एसे बांसिनानो बेयाव सिरियास लायो आरो बिमा बिफाफ्राबो बांसिन सिरियास लायो बे मेट्रिक आनजादसिमहालागै आरो। दा आङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंहा गार्जेनफ्राबो बिराद कनसियासा खम जायो, खालि मेट्रिकसिमहालागै गावनि गथ'खौ मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय बुंबाय थायो, टिउसन होयो, केयार खालामो। जेब्ला हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार फरायहैबाय बा हाई सेकेन्डारि फरायबाय, डिग्रि फरायबाय, अब्ला जोंना मा गार्जेनफोरा
गावनि फिसाला फिसाजोनिफ्राय गोजानाव जानगाराव थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेखौ जोङो गार्जेनफ्रा बिमा बिफाया बिराद कन्टिनिउ खालामबाय थानांगौ आरो फरायसाफोराबो जाबायदि जों स्कुल लेभेलाव एसे सिरियास लानानै फरायबोदों मेट्रिकखौ दिनै सोरबा फार्स्ट डिभिजन लाबाय सोरबा डिस्टिंसन लेटार लाबाय जोङो हाई सेकेन्डारिखौबो जोङो बेबायदि मोजां खालामनांगोन। दिनै मेट्रिक आनजादजों बा मेट्रिकआवल' फार्स्ट डिभिजन जानानै जों माबा मोनसे बिराद मोजां फिथाइ मोनगोन बेबो नङा। दिनै मेट्रिक पास खालामखांनायनि उनाव हाई सेकेन्डारियाबो फाइनालाबो मोजां जानांगोन। सोरबा आर्ट्सआनो होन साइन्सआनो होन सोरबा हमना ला इन्जिनियार डक्टर फरायनो नागिरो बेयावबोथ' मोजां पार्सेन्टेज नांगोन हाई सेकेन्डारियाव। दा हनै सोरबा हाई सेकेन्डारि पास खालामनानै अनार्स लानो नागिरो हमना ला आर्ट्स साबजेक्टआव पलिटिकेल साइन्स बा इक'नमिक्स बर' बा इंलिश साबजेक्ट गोबां थायो बेवहायबो पार्सेन्टेज मोजां नांगोन। होमबा पार्सेन्टेज मोजां मोनबासो जुदि अनार्स साबजेक्ट मोनोबा होमबा हाई सेकेन्डारिनि रिजाल्टआबो मोजां जानांगोन अब्लासो मोनगोन। आरो डिग्रियाव जों नुदों गोबाङानो अनार्स लानानै MA एडमिसन खालामहैनो हाया। बिसोरनिया मा हमना ला आं सानदों दिनै जे बिसोरो कन्टिनिउ क्लास खालाया आरो गोसो होनाया बिराद खम जायो। बिसोरो बिमा बिफानिफ्राय दिनै टाउन सहराव भारा थाफायो। दा भारा थाफैनानै बिसोरो मा फरायनायाव खोब गोसो होनाया खम जालांदों। दिनै बिनिखायनो बिसोरनि पार्सेन्टेजआबो खमायलांनानै दिनै MAआव सिट मोनैया गोबां फरायसाफोर दङ। आरो दिनै आन्डार ग्रेजुवेट जानाय जे बेक थायै थायै डिग्रिखौनो कमप्लिट खालामजोबनो हाया। दा बेबो बे स्टुडेन्टफोरनि जेंनानि थाखाय आरो गावबा गावनि प्रब्लेम्सखौ गावबा गावनो खालामनानै लादों होननानै आं सानो आरो आङो आनान गसाइनियाव बेखौ आरज खालामदों जे दिनै जेसेबांखि 23 जन मेट्रिक आनजादाव बरायजाबाय बा साथामा दिनै हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार फरायनानै दिनै डिग्रियाव मेजर एडमिसन बिथांमोना एप्लाइ खालामनानै दङ। दा एडमिसना जागोन जाथ'वाखै। दा बिथांमोननि जि थांखि लानाय बे थांखिया जाफुंसारथों आं बेखौनो जेब्लायबो हास्थायो जे बर' माहारिनि गेजेराव बिथांमोनाबो साफा साफा गोग्गो सुबुं जानो हाथों आं बेखौनो मिजिंथियो। अदालगुरि दखरा एबसुनि आफादगिरि रन्जन ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि दैथुन बसुमतारिया फरायसाफोरनि इयुन थांखि होसोनायाव जाफुंसारनायनि मिजिंथिनाय फोरमायदों। लोगो आफादगिरि आलेक्सन नार्जारी बिथांखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लागोन आरो दखरानिफ्राय गांसे आर'नाइ बरायनाय जागोन। साबायखर थाबाय बिथांनिसिम। गिबियावनो उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय बे फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैहाय नैबे 21 मे खालि उदालगुरि हिनजावसा गेजेर फरायसालियाव लादों। दा बेयाव जोङो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायखौ गासै सा 23 उदालगुरि दखरा सिङाव थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय जादों। आरो लोगोसे देग्लायहाय बर' बिजोंजों हायार सेकेन्डारिखौ लिरनो मोननायलाय बिनिफ्रायबो जोङो साथामहै सायख'नानै जायबा हाइस्ट मोनदों बिथांमोनखौ बरायनाय जादों। जोंनि फरायफुबाय थानाय बा फैबाय थानाय लाइमोन फरायसा बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायनो सानदों। दिनैहाय जोङो दखराया मात्र 23खौल' बरायदों सेथि थाखोआव, नाथाय फैबाय थानाय समाव जों गासैबो बरायजानो नांगोन। मानोना साफ्रोमबो बरायजायोब्लासो बा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायोब्लासो जोंनि बर' माहारिनि गेरेमसा माहारि दानाय बा सिमां बा ओनसोलनि गासैबो जौगानाय गोरों गोरा समाज दानाय बे हाबाफारियाव जोङो हेफाजाब मोनगोन बा सहाय जागोन। जोंनि बर' समाज हिसाबै दावगालांगोन बेखौ जों आसा खालामदों। ओंखायनो फैबाय थानाय समाव फरायसा फरायसुलि बिथांमोनहा फरायनायाव गोसो होनांगौ। मानोना फैबाय थानाय इयुन समाव गेरेमसा बर' माहारि दानाया नोंथांमोननि फरायसा फरायसुलिखौ लानानै साफ्रोम बर' माहारिनि सिमां बेखौ जों नुनो मोनदों। बिदि गावनि थांखिखौ माने खोन्थाना लाबा जाफुंसारा होननानै खोन्थाया साइन्सआव हायार सेकेन्डारियाव लाबाय। उदालगुरि हायार सेकेन्डारि। दा बबे फरायसालिनिफ्राय उथ्रिसारदों? उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय। उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंसोरखौ सा 26 फरायसाफोरखौ बरायदों। बे बुब्लियाव माबायदि मोनदों दा गोसोखौ? आङो बिराद रंजानाय मोनदों। आङो एग्जामनि सिगाङावनो माने सानबाय थाखादों आंबो बरायजानो गोसो दङ, आं फार्स्ट डिभिजन खालामगोन, आं मोजां रिजाल्ट खालामगोन, मोजाङै फरायगोन। आं माने सिगाङाव आंनि आब' आरो सिनियरफोरखौ बरायजानाय नुना बिराद गोसो जायोमोन आरो आंबो बरायजागोन सानसे बिदि साननानै आं फरायोमोन आरो दिनै बरायजानानै जोबोद मोजां मोनदों आरो आं। दा नोंस्रा बाबाथ' गैया, नोंस्रा मामाया नोंनि फरायनायाव माबायदि थुलुंगा होयो बेखौ एसे मामिया फरायनायाव गोनां जानाय गासिबो बुस्थुखौनो होयो। माने जेबो नाङा होना आरो माने
फरायनायाव जेबो गोहोम गोलैयैनि थाखाय माने गासिबो गोनां बुस्थुफोरखौ होयो फराय होननानै साजेस्ट होयो माने सामफ्रामबो फरायनानै साजेस्ट होयो